Boksaबो जा गिदिर माथो नोंसिना मादैमोना जा गिदिर बक्स लाना फैदों नै बिथांमोना थांगोन हाजो गाखोहैगोन गोजौआवहाय लावखौ ना माखौ हेलो भाई साहब कहाँ से आया है आप मैं तो उधर से आया कुर्साकाठी से कैसा लगा चल कर बहुत अच्छा लग रहा है अच्छा लगा थक गया लेकिन असर हो गया क्या हो गया कंप्लीट गया ही नहीं पहुंचा ही नहीं जा रहा है अभी कौन कौन है So hello लोगोफोर बयखौबो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआव जों बावखुंग्रि हाजोआव गाखोनो थांगासिनो दिनै जों सेकेन्ड टाइम जागोन आं बावखुंग्रि हाजो गाखोनो फैनाया फार्स्ट टाइमाव खेबसे गाखोफैखांबाय 2014आव जोबजासिम गाखोनो हादोंमोन फार्स्ट टाइमावहाय नाथाय दिनै हाहैनो हाया नायनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम
Hoş. Mingmai maksud anu? Hah? Mingmai nama Mingmai. Aduh, masih sial. Kakak nggak? Mingmai deh. Jebot goजौनाय बियो जायगाया बयबो गाखोगासिनो गोग्लैबोगोनलै गाथोननानै हमदो दाउखो माथो गोजौथार हा गानखौलाफ्रा मा जाखो गैला हाला माथो फिसा Oh my god दामद' गोलैबाय हनै बैयाव गोलैबाय सासे दामना हो एसे बोलो मोननायनि दावखो अमा जानायनि बोलो दामद' ayo मेंग्लोबजोब्बायलै बिराद गोजौखा बियो दंबावोसो बेसेबांबा गोजौ थांनांगौ ओरैजाय ओरैजाय फैबाय जोङो बिराद गोजौ एसे हां लानि मेङाखै मेंनाय जाबाय पेन मोनसे बेयाव एसे पेन मोनसे माबायदि मोनदों माबायदि मोनदों हाजो गाखोनानै मोजां मोनदों बिराद खस्थ' ओमफ्राय साला मेंलाजोब्बाय सिख्लाफ्रा हाजो गाखोनाया नोंसोर बिदिखौ बायलाना नोंसोर बिदिखौ बायना रेस्ट लानो लासोमोन खारखोगासिनो हेलो भाई साहब कहाँ से आए हैं आप मैं तो उधर से आया कुर्साकाठी से कैसा लगा चल कर बहुत अच्छा लग रहा है अच्छा लगा थक गया लेकिन हंस रहा है हो गया
nungawa Hati hati lama ini. Oh, bener. Come on, deh. बेयावनो स्राय खुलुमस्राना थांसै बलेनाथखौनो र' बेयाव थांनोसै दैयाव थांनोसै ओंखारबोनायाव दामना हो हाला हालानो Nah, bisa di box mana lah itu isi gitu. Boxan bisa gitu lah nih. Muka sunan lah. Hah? 사주래? 뭐라고요? Đúng rồi. Đó. Thằng chơi. Hả? Buru bilai. Oh nih. Rồi, có rồi. Đó vậy thôi. Hello ạ. Đi ra gì? Anh thấy rồi. Thằng nó đang có để. Ôi không này. Đây là dùng phong đa long cả. Bỏ bẻ.
गलालाय नोङो एसे गाखोआखिसै साला बियो माथो जेबो सिन गैया स' लोगोफोर जों दा हाजो गाखोना फैबाय थांगासिनो दंहाय भिडिअखौ बानाय जायासै मानो होनना बुङोब्ला गोगोम बिरमोन हाद्रिमोन थिखिनियाबो सेवमोन एसे उसुबिदा जानानै जों दा थांगासिनो दंहाय Nó thằng quỷ la bà không biết là mày स' लोगोफोरजों फैनोसैयावहाय माखासे लोगोफोरजोंनो बिसिनि दामनाय देनायाव गोगोम रंजाबोबाय मोसाबोबायबो एसे स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय लोगोसे जाय बिथाङा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बयनिसिमबो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों।